थांसै दे मोजाङै थादो दे आफासना जों मोजाङैनो थागोन नोमफाबो आंबो नोंबो थांनानै मोजाङै थाहैदो आफा दे मालायनि न'आव थानाय ना आरो फरायनायफोरखौ थाल ला नों देरबाय लावबाय फरायनायाव थाल लानांगोन साख्रि मोनजासिम मोजाङै मोजां फरायनांगोन दे रेडि जादो दे आफा थांनायनि लाहार फाहार खालामदो दे आफा आं थांसै दे बाबा माथो ओंखारबाय नोंलाय दे सिन्था दा खालामलै आफा जोङो नोमाजों आंजों मोजाङैनो थाखागोनब्रा नोंल' थांनानै मोजाङै थाहै नोमानै मोनाव आरो फरायनायफोरखौ थाल ला साख्रि बाख्रि मोनाबा जारला जागोनलै देनां नोंसोरथ' मावनानैबो जानो हानाय नङा ओंखायनो गोसो होथारदे आफा दे जागोनलै आफा आदा दुलुर बेगफ्रा रेडि जाखाबाय दा रेडि जाबायलै गासिबो रेडि जाजोब्बाय रेडि जाबायब्ला आं लांनोसै दे आदा नाब्लाया फाग्ला बायदि बेल दामगासिनो दङलै दे नों लानानै थांदो आं एसे उनाव थांगासिनो दं आदा दुलुर थाब फैदे आदा न'आव नोंखौ जा गोसोखाङोलै आङो आदा न'आव थाब फैब्रा जागोन दे जागोन सिन्था खालामनाङालै आं थाब फैगोनब्रा जाम्बालाय नोंजों लोगोसे आइ आरो आफाखौ जोथोन लादो दानिया फैदो दे बाय दे आदा दुलुर मोजाङै थांदो दे लामायाव नायै मोजाङै थां बाय आफा दाखो बाय आनै आमाइ थाथ' नोंसोर आं दा मोनाब्लि सफैगोन दुलुर बाबु दे गाखोदो दे आदा नाब्ला आं मोनसे जिनिस बावबोदोंलै आं थाब लायनानै फैनो दे थाथ' र' औ दे बाबु थाब थांनानै फैदो दे दा टाइमा हास्लाबनाय नङालै दे फावदुरासो ओंखारनानै थाफैखानाय मोनबा आराम जागौमोनलै एसेबाबो दुलुरासो थांखोना माखो ससे लामासिम नायनांसिगोनहाय माथो ओंखारनानै दंफैयोलाय हामबायलै फावदुर आं थांसै दे नों मोजाङै थाबानो जाबाय दोरोदनांसिगोन आदा नाब्लाया नेगासिनो दं हाखु दाखु जाथारबायना रायज्लायनो मोनला थाथ'दो दे फावदुर आं मोनसे खोथा होनगौमोन नोंखौ खोथामोन दुलुर बुंना प्लिज नों गाज्रिसो मोनगोनदां आं होनबा आं जेबो गाज्रि मोना दुलुर नों बुंना नांला दुलुर बुंना प्लिज थादो दे बिदिबा मोजाङै थादे बाय दे दुलुर मोजाङै थांदो दे बाय ओमफ्राय नों मा होननो नागिरदोंमोन होनना प्लिज आं मालाबाफोर न'आव फैबा बुंनोसै दे बाय फावदुर बाय दुलुर बाय आदा नाब्ला नोङो दा फैफिनगोन ना औ फैनायाथ' फैनांखागोन गुवाहाटियाव खामानि दंथ' दं आरो क'क्राझारावबो बिराद खामानि मावफैनांगौ दंबावो थानो लुबैबालाय बहा मोनबावनो आंलाय फंबाय आदसा बेफोरथ' थिगैनो जाजोब्बाय ओमफ्राय नों जिनिसफोरखौ बावाखैथ' लाखाजोबनाय बायदि जायालै बासफोरावथ' हरफानो हायो नाथायबा नोंहा जारला जागोन ना नों लाखाजोब्बायथ' लानायाथ' लाजोब्बायानोमोनलै आं आदा दे थिगैनो दं बिदिबा थांबाय थानोसै ना एसे स्पिडाव सालायनांसिगोनलै थाब सहैनायनि फुंखाबो